गोजाम गोदान फारागाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बिथांमोना आगु समाव, जों मिथिगौ, हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिसिनि चिफ आरो सिगांबो बिथाङानो गायसनगिबि हिसाबै इन्टेरिम काउन्सिलनिफ्राय चिफ जादों, उनावबो चिफ जादों। मानोना बिथाङा सासे बिएलटिनि मैखोम आफादगिरि हिसाबै सुक्ति खालामनायनि उनाव बे मर्जादाखौ मोनदों। एबा बे एकर्डनि सिगां जाय समाव एबसुजों बिएलटिजों लोगो नांनानै आन्दलन खालामदों, बे थासारियाबो मोनसे एखुथा थासारिमोन। आरो बेखौ लानानै दिनै हारिनि गेजेराव जोङो सानो जे राजखान्थियारि आइडिअल'जियाव बिपिएफआबो गावनि आइडिअल'जि दं, गुबुन गुबुन हान्जायाबो गावनि आइडिअल'जि दं। आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि मोनसे आथिखालनि राजखान्थियारि थासारियाव एबा गुबुन रोखोमै बिजिरनानै नायनायाव जोङो माने खावलायगोन जे बिथाङा जाहाथे बेबायदि बिजिरनाङा। मानोना बै समनि थासारियाव गोबां राजखान्थि हान्जा बेबायदि गैयामोन आरो बेवहाय दिनैनि बायदि जोंना सिक्स सिडुल काउन्सिलनि बेबस्थायाव मोनसे सरखार खुंनो हानाय बेबस्था बै समफ्राव गैयामोन। सोमावसारनाय सम, आन्दलन सम, दाबो माहारियाव गोबां जुजिनांगौ थासारि दं। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरै बिथाङा बर'नि माहारियारि आफाद होननानै बुंदों, बेयो सैथो आरो बे 100% सैथो। आरो बिनि थाखायनो दिनै बर'नि गोबां खैदां खैफोदनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खामानि मावलांनायाव दों साग्रिद। आरो राजखान्थियारि बायदिसिना दाबिनि सायावबो जों गोनां जायोबा आन्दलन खालामखायो, बेखौ बिथाङाबो मिथिगौ। आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायावबो जोङो बिनि थाखाय सरखारखौ नारसिननायाव निस्सय जों आन्दलन खालामनांगोन। बेजों जेबो जाथ्राब्लाबो उननि समावब्लाबो आलादा रायजो सोरजिनायाव आरोबाव ओंखारफिननांगौब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खान्थिखौबो जों आजावनांगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांनि सायाव जों मान सनमानै खावलायगोन, जाहाथे बेबायदि राजखान्थियारि बिथिंजों गुबुन गुबुन खेंसालियै जाहाथे हारिनि गेजेराव मोनसे भुल बुजिखौ लाबोनो नाङा। बिथाङा सासे दिनैनि दिनाव सरखार दैदेनदों आरो बिथांनि सरखार दैदेननायाव माने जाहाथे गोबां जेंनानि समादान मोनगोन होननानै जों मिजिंथियो।